हेलो लोगोफोर दैमुके यूट्यूब चेनेलाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय आंनिया जानायनि बा बेरायनायनि बिदि नङा आरोना लोगोफोर, एकदम दुखुनांथाव खोथा आरोना। दिनैनि ब्लगा जाहैबाय एकदम दुखुनांथाव ब्लग आरोना लोगोफोर। आं जिहेतु बे भिडिअनि बागै लाबो सानदोंमोन आरोना लोगोफोर, किन्तु आंनि गामिनि खाथिनिनो नालाय लोगोफोर, आंनि जिहेतु जोनोमगिरि गामि बे खाथिनिनो नालाय आं बे भिडिअखौ बानायनो गोनां बाध्य जाबाय। मानो होनोब्ला जिहेतु सासे बिमा बा बिफाया गावनि फिसाखौ जिहेतु खोमानानै लानाङोब्ला जोबोद दुखु जायो आरोना लोगोफोर। बिदिब्ला आङो नोंथांमोननो ससे बे सानै गथ'नि बागै आरोना ससे आङो आंनि भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो सानदों आरोना लोगोफोर। बे सानै गथ'फ्रा आरोना, बे सानै गथ'फ्रा 24 डेनिफ्रायनो न'आव गैयानो लोगोफोर। ना फन जेबो खबरानो गैया लोगोफोर। गथ'फ्राबो उन्दैसो, 9 थाखोआव फरायनाय होदों लोगोफोर, 9 थाखोआव मटंगा होदों आरोना। बे सानै गथ'खौ आङो फेसबुक बा वाट्सएपआव नुनानै आं थानो हायाखै आरोना लोगोफोर। एकदम आंनि जिहेतु जोनोमगिरि गामिनिनो खाथियाव आरोना मटंगा। उन्दैयावथ' आंबो बामनोनो मोनदोंमोन आरोना सासेखौ, ओमफ्राय आं बे सासेखौ बांद्राय सिनायाखै आरोना, जिहेतु सपन बर' बेखौथ' आंबो उन्दैयाव बामनोनो मोनदों। मारै जादों बेयाव ससे लिरनानै होदों आरोना लोगोफोर। माने बिसोरो फुङाव न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो न'सिम माने फैफिनासै होनदों आरोना। बिसोरनि लोगोफोरनाव माने खौरां लानायाव रावबो जेबो मिथिया होननानै बुंहरोल' होनदों। बेनिखायनो बिसोरखौ बहाबा नुयोब्ला खौरां हरनो खावलायबाय नों, जिहेतु बेयाव कन्टेक्ट नाम्बार होदों लोगोफोर, बे कन्टेक्टआवहाय खिथाहरनो होदों आरोना लोगोफोर। न'खरनि बिमा बिफाया गावनि फिसाखौ बेबायदि जायोब्ला गोसोआव जोबोद दुखु नाङो आरोना, लाख'हायै दुखु नाङो, सहायनो हायै गोबां दुखु जायो आरोना लोगोफोर। सासे फिसाखौ नोङो खांनो गोनांब्ला गोरबोआवहाय न'मा लानानै फिसाखौहाय जोनोम होनांगौ जायो आरोना लोगोफोर। दिनै बेफोरबायदि गथ'आ दिनै न'आव गैयाब्ला गोबां दुखु जायो आरोना लोगोफोर। आं आंनि भिडिअनि गेजेरजों बारा गोलाव बुंनो सानाखै आरोना लोगोफोर, जिहेतु बिसोर सानै नै लोगोफोर, बे सानै हौवासा सानैखौना जेरावखि नुवाथों मानो आंनि भिउवार्सफोर, बेखौनो आं बुंनो सानो, बे सानै गथ'खौ जेरावखि नुवाथों मानो अननानै बिमा बिफानो बे जिहेतु बेयाव कन्टेक्ट नाम्बार होदों बेयावहाय कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय लोगोफोर। दिनैनि ब्लगा आंना बेखिनियानोमोन आरोना। नोंथांमोना बे फट' होनाय जिहेतु सानै आगैमोन, बेखौहाय अबावबाफोर नुबाय बायोब्ला, आरो जिहेतु आगैमोननि जायफोर लोगोफोर दङ, आगैमोनाबो थगायनो नाङा। मानो होनोब्ला गोबां दुखु जायो न'खराव नोंथां। ओंखायनो आं आंनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानो जे जिहेतु आगैमोन, नोंसोर जिहेतु बिसोरनि लोगोमोन, मोनथियोब्लाथाय बै लोगोफोरा मोनथियोब्लाथाय अननानै कन्टेक्ट नाम्बाराव खिथाहर। मानो होनोब्ला सासे बिमाया गावनि फिसाफोरखौ बेबायदि जाथाय जायोब्ला गोबां दुखु जायो। ब्लगनि गेजेरजों बेखिनिखौनो आङो फोरमायबाय।